देलाय नै लोगोफोर बिजयनगराव बिराद जाम जालायबाय नै नैलै फुरा जाम जालायबाय आरोना नै फुरा जामालाय टमटमफोरा बिराद डिस्टार्ब खालामो नै फुरा जाम आरोना गारिफ्रा नै ओरै एक लाइनखौ फर लाइन बायदि दोनलायनांगौ आरोना ओरै माने फैनाय ओमफ्राय बिदि थांबाय थादों जाहैबाय जों नै टाउनखौ नायदो माबायदि टाउनफोर बा फुरा जाम जालायबाय नै मा थफ्लालै बेबा फुरा जाम आरोना नै बेसेबां गोलाव दं नै ओरै फुरा लाइन नायलाय टमटमफ्रा माबायदि बारस्राङो लामा गैयाबाबो एब्रेयो टमटमफ्रा नै लामायानो गैया होमबाबो एब्रेबायो आरोना टमटमफ्रा नायनाय लोगोफोर माबायदि बिराद लाइन आरोना नै गैयाबाबो आधा घन्टा नांसिगोन बारनो लासै थांबाय थादों आरोना नै नायनानै थादों लोगोफोर आं खोन्थालांगासिनो दं आरोना जायगाफोरखौ जोंना सासे सिगनेल हरदों आरोना नायलाय लोगोफोर माबायदि गिर जाखायो नै आरोना ओरै गारि खारनायखौसो नुबावाखै आरोना नङाबाथ' ओरै देन्जार गिर सिगाङाव फुरा गिर आरोना नै जोङो माबायदि गिर जादों फुरा गिर नै बारहां जादों दासो नै माने गिराथाय खमायबाय आरोना नै फुरा गिरफोर जाखायो नङाबा नै ससे टाउनखौ बारबोबाय आङो टाउनखौ बारग'बासो सान्थिखा नङाबाथाय सान्थियानो गैया नै बेयाव पेट्रल पाम्प दं आरोना नै बिजयनगर लास्ट मा नायनानै थादों लोगोफोर ना थांगासिनो आं नै दायो गवालपारा साइड ब्रिज मोनफैबाय आरोना नै गोथां साइडथिं दं ट्रेना बारो आरोना बेजों नै बबाथाय खमदों नै साला बासा बेजों आरोना नै लोगोफोर नै बे लामाखौ बानायदों आरोना बेजोंथ' नङा जेनेबा बे दा आं थांबाय थानाय लामाथ' नङा ओरै जासिगोन नै फर लाइना ओरै बाइपास जों बिजयनगर टाउनजों जाला आरोना जों बाइपास जालांबाय नै ओरै डाइरेक्ट बेजोंनो फुरा गवालपारा थांगासिनो दं दायो नै लोगोफोर माने लामा गोदान सोलिबाय थादों आरोना नै फुरा होमबा नायनानै थादों लोगोफोर फुरा लामा काटिं जाबाय थादों आरोना नै बानायबाय थादों काटिं फर लाइन साल बागान मोनलायबाय लोगोफोर नै गवालपारा साइडनि साल बागान आरोना नै
फुरा फरेस्टनि फुरा धुला खुजोब्बायलै क्लास बन्द खालामना सलायनो गोनां जालायबाय नै एसियाबोथ' जोब्बाय आंनिया एसि हगारनोबो एसे हाब बोख्लायनांदों आरोना नै नङाबा बांद्राय हां मोना मोनदों फुरा साल बागान मोनबावलायबाय आरोना नै लामा गोदान बेयावबो लामा गोदान खाथिं जादों माने बख' होनो बे जायगाखौ बख' बिराद मोजां आरोना नै जायगाफ्रा फुरा साल बागान ओरैबो फुरा फरेस्टनि गोजा रावनिबो नङा आरोना फरेस्टनिसो सरकारनि सोरबा साननांगौ सोरनिबा बागान नामा रावनिबो बागान नङा बे गासिबो माने फरेस्टनिसो आरोना फुरा ब्रिज जाबाय थादों आरोना जोंहाबो नै लामाया फुरा सोलिबाय थादों दा